tabuk जों सकपाइजा कलि क्रस कलेज जतन सिरि नाम लेम्बु सरारनि tabuk सिनि त्रिपुराओ अमो कलेज अनेक बरनो फोरोंगिरि दङ फरायगिरि दङ जतन अर फरायलायो सिनि पेरेन्टस अफ कबो बर सुनर फरायगिरि हिंदो हाइपानो तिनि काइसा एमनि सुनुक जाखा जे सिनि मादार टांग कक बर साबजेक्ट नति काइसा बर अर बंनि साया खाइबानि नुक जाखा बरक साया खाइबानि नुक जामनो बर गसिया borok mongni saya na borok gosiang ge sino tabu অনেক bongni excuse khunu kok khai homa hengkha je tini kaisa BBA department ni exam tongmani ajago kok borok subject tongmani kok borok subject o borok emon word use khaika nongno chini social media through te nongno jeng amo upload khaine nong nai manna jagao जों आसे बसरमै सिनि आमानि कक बर साइथनासे जों शान्तिबाद जीवनफान नुगियाखो इभेन अर केबो नुगियाखो बर बियां जानि तु खाखो ताल कक बर सुनामै जों आमा साइनिया तो आमा हाय काइसा मुंगनां कलेज जोंनि मुंगनां बरम गोनां कलेज जोंनि जायगायाव जों जतन करनो हायो सोलोंनो हायो आन्थिखाय उल्टा पुल्टा खाय बर फैनि दङ आमोन बागै जों बेरायनो जों जाजागलिया सिनि टिआइएसएफ लेंगे जों दिनर फेकाल्टि बाय फाइमालाय थाके अमा बेरायनो साया आन्थिखाय पलिसि तमनि बागै जों बं खानि एपोलॉजी लेटार सानका बरक एपोलॉजी लेटार रिया जुदि कांकाय तिनि निदिसिंगो जों चिनि एक्शन फादार एक्शन नाहानाय कारण अमो काइसा चिनि पूरा त्रिपुरा सानि बागै लासमा सिंसानि कक ए बरक चिनि जातिनो ए चिनि बरक न चिनि कक न बरक रेसपेक्ट दिया आमन बागै जों एक्शन नाहाना नाखा तो नि अमनो जों जत थानिनो अ जागा जारा चिनि अरन स्टुडेन्ट नक तंनाय যারা এরিয়া নিচিন লগে ফাইমানজা ফাইল যতन जों हायाखै कराखै बुजाखा चिनि आमानि बागै चिनि मान थानि बागै जों कक खालामनांगौ जों जतन रेसपेक्ट दिव कलेजनो एज ए हलि क्रस संगै अमनि आगे स्कुल तमानि स्कुलनि हयते बर ता कलेज संखा ताकसु जरतै जों बंनो रेसपेक्ट दिव न जों बर कम बं आरो पडु हाइपानो जुदि अम हाइ सामु थाइगांखाय जानाया बर माथि सानाय तो दिनि आमन बागै जों हलि क्रस कलेज फाइमानि बर सुनो पुला सागा तिनि आरो कुनो एन्टायर बंनि प्रिन्सिपाल ते भाइस प्रिन्सिपाल संते बंनि फैकल्टी मेम्बर खाय एन्टायर कॉलेज से कुन एग्जाम गरि रखिन छ हाइपानो बर मानजा खा बक जे आमनो सिनि कक बरनो ककनो बरम रियांगै आम हाइके कक खेली तमनि बर मानजा खा जोंचिन खानि रिपोर्ट कार्ड बतंग एग्जाम नि रुटीन बतंग क्वेश्चन पेपर नि बतंग जतनो जों बंनो फुनु का सराय सरायके आबन या बुलो ताबु बर जुनो एपोलॉजी लेटर रिनाय हिनि त बर कक रेखा हाइपानो जों नासिंनाय बर कि एपोलॉजी लेटर रिदेरिया जुदि रियांखाय दुमति जेफा डाइरेक्शन ना जों एक्शन नाहानाय आबुनि बागैनो जों जतन लुकुरनन कयो जे नायदि निजि नामानि कक बर डिसरेसपेक्ट खाजाय तंखाय जे कुन जागाफानो सिरिं सिरिं ता तंबायदि ताइ जों त स्पेशली सिरिं सिरिं आबुनि बागै जतन हामबाय देसा फाइनाय सालो नंना आपडेट